Hey guys, नोंथांमोनखौ आंनि क्रेजी YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय। नोंथांमोना जुदि भिडिअफोराव साबस्क्राइब बेल बाटनखौ लागायनो सानदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। नोंथांमोना दायो स्क्रिनाव नुनो मोनदों ग्रीन स्क्रीन साबस्क्राइब बेल बाटन भिडिअ। बेखौ नोंथांमोना इउटिउबावबो गोबां मोननो हागोन आरो ब्राउजारफोरावबो मोननो हागोन जेरैबायदि क्रोम ब्राउजार। बे भिडिअनि लिंकखौ आङो डिसक्रिप्शनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना चेक खालामनानै ला आरो डाउनलड खालामनानै ला। बे गैयाब्ला जानाय नङा, नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामथारनांगोन। बेनो जोंनि मेन जिनिसा। दायो बे आंनाव डाउनलड खालामखानाय दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो मोजाङै सोलोंनानै ला। थुदो जों बिदिब्ला सोलोंदोनि। गिबियावनो मबाइल स्क्रिनाव थांनायनि उनाव जोङो काइनमास्टार एप्सखौ दायो अपेन खालामगोन। दायो अपेन खालामबाय, अपेन खालामना बेयावनो एडिट खालामगोन जोङो। जों दायो क्रिएट निउआवहाय क्लिक खालामगोन। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना एसपेक्ट रेशियोनि सिङाव जों गोबां अपसन नुनो मोन्दों, बेनिनो 16:9 लागोन जोङो। गोजौ राइट साइडखै नेक्स्ट बाटनावहाय जों क्लिक खालामगोन। नेक्स्ट बाटनाव क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि पेज खुला जागोन। जानायनि उनाव जोङो जायखिजाया मोनसे भिडिअ बासिना लानोसै आङो। नोंथांमोना जाय भिडिअआवहाय साबस्क्राइब बेल बाटनखौ लागायनो सानदों नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामनानै ला। आं दायो नोंथांमोन दिन्थिनो थाखाय जायखिजाया मोनसे भिडिअखौ लानोसै। आं दायो माखौ सेलेक्ट खालामगोन? दायो आं मोनसे सेलेक्ट खालामबाय। नोंथांमोना दिन्थिनो थाखाय जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनानै लादों आं दायो। नोंथांमोना दायो स्क्रिनावहाय लेयार होनना बुंनाय मोनसे अपसन नुदों, बेवहाय जों क्लिक खालामगोन। क्लिक खालामखांनायनि उनाव बेवहाय मेडिया होनना बुंनाय मोनसे अपसन नुगोन। जोङो बे मेडिया होनना बुंनाय मोनसे अपसनाव क्लिक खालामगोन। खालामबाय जों दायो क्लिक। नोंथांमोना बेनिफ्राय दानियो जिथुनिखि ग्रीन स्क्रिन भिडिअ डाउनलड खालामनो थिनदोंमोन, बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामोब्ला नागिरदो, सेलेक्ट खालामदो ग्रीन स्क्रिनखौ। दायो बेयो स्क्रिनावहाय फैबाय भिडिअनि सायाव। जों बेखौ गावबा गाव जा गोसो जेराव गोसो एडजास्ट खालामनानै ला। दायो गावनि गोसो बायदि एडजास्ट खालामदो। नोंथांमोनाबो नोंथांमोननि गोसो बायदियै जेराव होयो एडजास्ट खालामनानै ला। नोंथांमोना साइडखै क्रोमा की होनना बुंनाय मोनसे अपसन नुदों राइट साइडखै, बेवहाय जोङो क्लिक खालामगोन। क्रोमा की नोंथांमोन दिन्थिनानै होगोन आङो। बेनि क्रोमा की होनना बुंनाय मोनसे अपसन नुदों, बेवहाय क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना एनिमेल होनना बुंनाय मोनसे अपसन नुदों, बेखौ जोङो गुफुर जाना दङ गोजा खालामना हो। गोजा खालामखांनायनि उनाव जोङो दायो जिथुनिखि ग्रीन नुबाय थादोंमोन स्क्रिनाव बेयो खारबाय। गोजौनि राइट साइडखै थानाय टिकमार्कआव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना भिडिअखौ दायो चेक खालामनो हासिगौ। दायो जाबाय बेयो।